हेलो गाइस, जोङो अरुणाचल थांदोंमोन। अरुणाचल बेथालि जायगायाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गाइस, जों जेब्ला हाजो जायगायाव थांगोन, अरुणाचलाव थांगोन, अब्ला जोंनि गोसोफोरा गोजोननाय मोनो। मिथिंगानि महरफोरखौ नुनानै, नुथायफोरखौ नुनानै नायलांबाय थादो। दंहा सहैनानै माने बुहुत गोजांनाय मोनबाय, गुसु मोनबाय, टुपि गानलाय लांबाय आरो ना गाइस। दंहा सहैनानै माने नेचारानो बेलेग मोनखायो आरो ना, गुसु थान्दा मजा मोनो। भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस। फाइनालि गाइस, जोङो खुरमा नाहानि न'खौ मोनबाय। जों सहैबाय आरो भिडिअखौ नायलांबाय। बुहुत दुखु गोनां जाबाय गाइस, माने जोंहा सोमखोरहा बाइकआ लिक जाबाय। जों बनायनानै माने बुहुत खस्थ'यै दंहानो बानायनानै फैनाय जाबाय आरो। किचेन रुमनिफ्राय बेबायदि माने बरिया भिउखौ नुहुरो आरो ना। बेनो जादों जोंहा खुरमा नाहानि किचेन रुम। जों जानाय लोंनायनि लाहार फाहार बानायदोंमोन। नै गाइस, जों ओंखाम जानो जिरायबाय। जानायखौ देखायासै, जों बिदिनो रायज्लायबाय। थेंक इउ गाइस, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो।